बनसुनि 30 बोसोरारि जथुम्मानि नैबे बानजाय आफाद नोंथांमोना बे बानजाय आफादनिफ्राय दिनै खौरां मेल हांख्रायदों मा जाहोननि थाखाय नैबे खौरां मेलखौ हांख्रायनाय जादों? National Conference बनसु फार्स्ट ट्राइबेल कनक्लेव जेनेखि जानो गोनां बियो दाखालि 14, 15, 16 होनाय जादोंमोन। दा माखासे जाहोननि थाखाय जोङो बेखौहाय जोङो एक्सटेन्ड खालामनानै लानांदों। बे एक्सपान्ड खालामनाया जाहैदों मा जिहेतु बे ओनसोलाव गोबां स्टुडेन्टफोर दं हाई सेकेन्डारि फरायनाय। बे हाई सेकेन्डारि फरायग्रा गथ'फ्रा गोबाङानो अबजेक्सन खालामदों, गार्जेनफ्राबो अबजेक्सन खालामदों। बेनि जाहोननि थाखाय जोङो दिनै फावसायनानै लानांदों। जायनि जाहोनाव दिनै 26, 27 तारिखखौ जों लादों। सेथि ट्राइबेल सुबुं जथुम अदेबानि ट्राइबेल कनक्लेव प्लास 30 बोसोरारि बनसुनि जथुम्मा बे जथुम्मायाव गाहायै माबायदि आलासिफोरखौ लिंनाय जादों? जों बेहाय फैगौ जेनाखि 26 और 27 जेनाखि कनफारेन्स जानो गोनां बेवहाय जोङो अरुणाचलनिफ्राय आलासि फैगोन, मेघालयनिफ्राय आलासि फैगोन, नागालेण्डनिफ्राय आलासि फैगोन, त्रिपुरानिफ्राय राजा फैगोन। बेनिफ्राय जोंनि बे जेनाखि कनफारेन्स बे कनफारेन्सनि उद्देश्यआनो जादों बिसोरखौ लानानै मोनसे फार्स्ट ट्राइबेल पिपुल कनक्लेवखौ जों दानायनि मोनसे थांखि लादों, बडि दानायनि मोनसे थांखि लादों। बे थांखियानो जादों जिहेतु जोंना बर' हारिया बर'लेण्ड जेनाखि जों गिदों जागायजेननायनिबो बुंनो थाङोब्ला BSc मोनदों जों एबसुनि नाजानायावहाय, आरो एबसुनि नाजानायावहाय जोङो BTC खौ मोननो हादों आरो दा बिटिआरखौबो जों मोननो हादों। नाथाय बेवहाय मोनसे जेनाखि बिटिआरआ जेब्ला एकर्ड जायो बे एकर्डनि समाव मोनसे जेनाखि एकर्डआव होनाय जादों बेनो जादों मा कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलुसन। नैबे जाथायखौ बे लिरनायखौ नुनानै जों दुखु मोनदों, जायनि खारनाव एज ए हल बर'फ्रा आरो दिनै बर'लेण्डखौ नांगौ हिसाबै जोङो बयबो हांग्रि जानायखाय दिनै बनसुखौ जों सापर्ट खालामदों। बनसुनि जगे जाहाथे जोङो बर'लेण्डखौ मोननो हायो।